फाइनाल क्रिसमास ताई इंग्रेजी बिसिकेटालनि हास्टेनि ताई हाकतर भारतनि जत लोकुरबनो पाइफ्लाया खाजानाय हामबाय रहरो मो क्रिसमास ताई बिसिकेटाल 2023 जत लोकुरबनो हामबाय खबामा रुथुं जतनि बागैनो हामबाय फाइथुं आताई मो क्रिसमास ताई इंग्रेजी बिसिकेटाल तिप्रा हास्टेनि हानि बेसाद तिप्रा दफारनिबो कि आसु बिसिकोबामा रुगै जे शांतमाय माने बोबो क्रिसमासनि चिनी जिसु ख्रिस्ट ताई बिसिकेटाल 2023 जोंनो चिनी सांमुनो कबुलुं खाइथुं आसंगा हामबाय जतनो खुलुमबाय ख्या हैप्पी मेरी क्रिसमास जत तिप्रासा लोकुरंनो क्रिसमास नि पाइफ्लेया हामजांमा तै खुलुमनाया फारो फाइनाय क्रिसमास साल चिनी तिप्रासानि हामजांमों कबुलुं तबय फाइथों थांसानो तैबो करा खायलांथों जतनो हामबाय जतनो फुं गाहाम जतनो आइनि खुलुमुं याफायो फाइनाय क्रिसमासनि दिनो जतनो गाहाम ग्रंखे ईसोनो बाजुए तोने बन्दावो आखे न्यू इयर नि सालोफोनो चिनी बो बसिकता फाइनाय बसिकता बो इफोनो आं जतनो आइनि खाफां खाकसा मुया फैयो आखे खाफां वै चुबैलाव जों लाइनाय बसिकलाव मारावो जों गाहाम ग्रंखे फाइमाइमो ईसोरनि थियो जों केहा ईसोरनो स्पेशली थैंक्स मारियो जों जत गाहाम ग्रंखे जे तंनाय राव बये आखे जे लाइनाय बसिकलाव मा जे थैथानाय राव दिनियो क्रिसमास नि दिनो बा चिनी न्यू इयर नि दिनो माइसौ यावनाय रावनि बये फनो जों ब्राह्मणफोरनो ईसोर थियो प्रार्थना साइना आखे बिस्कांनि बसिराव जों गाहाम ग्रंखे तंनाय बये आं जतनो काबो आखे जत खुशी के तंनायदि जत गाहाम ग्रंखे तंनायदि आखे ईसोरनो खाथेमो रावखे तंदि आखे जों तिप्रा साराव जत थांहा के तंनाय बन्दावो जतनो आइनि काबोमो आखे I wish you all happy Christmas and New Year.